सोमोनांथाव बाथ्रा लोगोफोर, जोंखौ जेब्लाबो जोंनि मुंजों गाबज्रियो। मुङानो मानसि माहारिनि मोनसे सिनायथि। बे मुङानो जोंखौ जारिमिन बिलाइयाव सनानि हांखोजों लिरनानै दोनजानायाव हेफाजाब खालामो। मुं आरजिनो मानसि माहारिया मा हाबा मावाखै आरो बे मुङाबो जाहाथे गोमानानै थाङा बेनि थाखायबो मा खालामाखै। जों जिउआव जेखियानो आरजिया मानो, धोन दौलत सना रुपा एबा सुखु दुखुआनो होन, बेफोर गासैबो मुंनि सिगाङाव फिसा जानानै थायो। मुङा बेफोर धोन दौलत सना रुपा एबा सुख सान्तिनिफ्रायबो गोजौसिन जायगायावसो जायगा लानानै थायो। जों जोंनि जिउआव मुंजों गाबज्रि जानाया जोंनि थाखाय जोबोद गोनां। नोंथांमोननि गोसोआव मोनसे सोंथि जाखांफैदों जानो हागौ, नाथाय आं बै मुंखौ बुङाखै जाय मुंखौ बिमा बिफाया जोनोमनि उनाव जोंनो होदों, आमोखा फोरला बायदि बायदि होननानै। मुङा बिसोरनि जायखौ जों जोंनि गियानजों मोजां खामानि मावनायनि गेजेरजों आरजिनो हायो। बिमा बिफाया जोनोमनि उनाव होनाय मुङा थैनायजों लोगोसे थांफायो, नाथाय जों जोंनि गियानजों एबा मोजां खामानि मावनायजों आरजिनाय मुङा जेब्लायबो गोमोरै जानानै थाबाय थायो। बिदिन्थि हिसाबै बुंनो थाङोब्ला बिब्दि गोबां मुं दं, जेरै महात्मा गान्धी होन, आब्दुल कालाम होन, एबा बर'नि बिफा बड'फा होन, बायदि बायदि गोबां मुं दं। बिमा बिफानिफ्राय जों जोनोम मोनो, गुरुनिफ्राय गियान मोनो, समाजनिफ्राय मोजां गाज्रि गुदुं गुसु थासारिफोरखौ जों हमनो हायो। जुदि गुरुआ फोरोंनाय बायदि गियानजों जोङो समाजनि एबा मानसि माहारिनि थाखाय मोजां खामानि मावनानै मुं आरजियो, अब्ला बेबायदि मुङा सनानि हांखोजों अराय लिरजानानै थाबाय थायो।